बेखौ आङो दिनै हामबाय होनदों बे मोजां मोनसे खाबु मोननायनि थाखाय बे बड'लेण्ड मार्टार्स मेम'रियेल फुटबल कम्पिटिशनखौ एबा टुर्नामेन्टखौ जोङो 1990 सननिफ्रायनो जों जागायजेनदों पाटकिजुलि माइनर क्लाब स्टेडियामाव आरो जोङो दिनै देग्लायजों जोङो 30 बोसोर खुंनाय जासिगोन माखासे नैबे कर'ना भाइरासाव 3 बोसोरसो जोङो खुंनो हायाखैमोन खिन्थु जों देग्लाय 2023 निफ्राय जोङो खुंनो बेबायदि डिसिसन लानाय जाबाय जोङो देग्लाय केलकातानिफ्राय आरो बेनिफ्राय सिलिगुरि लानानै शिलं बेबायदि जोंनि आसामनि बाहेरनिफ्रायबो जों टीमखौ दिनै देग्लाय हांख्रायनाय जादों आरो क'पारेसन जोबोद मोनदों आरो बे खेलखौ फाथिनाय जाहोना जाहैबाय जोंनि बड'लेण्ड जिथु मुभमेन्ट बे बड'लेण्ड मुभमेन्ट गोबां जोंनि जोहोलाव जोंनि आइजोफोर आरो बेबायदिनो सेंग्रा सिख्ला बोराय जा बुरै जा आन्दलनाव मुभमेन्टआव बेबायदि समाव गोबां मानसिफोरा जिउ गोमानो गोनां जादों दा बिथांमोननि जिउ जिथु सुप्रिम सेक्रिफाइस डिउरिं माने बड'लेण्ड मुभमेन्टआव दा बिथांमोननि जिउखौ जों गोसोखांनानै इन अनार अफ दस माने जिउ गोमानाय मानसिफोरखौ गोसोखांनानै जोङो बे खेलखौ जोङो फाथिनाय जादों 1990 सननिफ्राय आरो बेनिखायनो बे खेलखौ दिनै जोंनि बे पाटकिजुलि ओनसोल तामुलपुरल' नङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो रङिया बेबादि मुसलपुर बेनिफ्राय आरो जोंनि खाथियावनो भुटान इन्टारनेशनेल मोनसे कान्ट्रि भुटान रयेल भुटान बे कान्ट्रिनिफ्रायबो गोबां मानसिफोर जिहेतु जों बर्डारावनो दङ बेनिखायनो बिथांमोननिफ्रायबो फैनानै बे खेलखौ उपभग खालामनाय नायफैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनि गेजेरजों जोंनि खेलखौ नायनायनि गेजेरजों जोंनि अननाय सिबिनाय आरो बेबायदिनो मोजां मोनलायनाय हामलायनाय आरो बयबो जातिफोरा बेवहाय जिहेतु खेलखौ मोजां मोनो जोंनो बिदि मोनसे ब्रादारहुड बेबायदि जों मोजां रिलेसनशिपखौ जोङो डेभेलपमेन्टखौ नुनो मोन्दों आरो जोङो जिहेतु बे बर्डार एरिया जों बे ओनसोलाव बे खेलखौनो नायनानै जों रंजायो बेवहाय कुनु धर्मनि खोथा गैया कुनु राजनितिनि खोथा गैया जों खेलखौ मोजां मोनो बे हिसाबै जों बयबो बेखौ उपभग खालामो आरो बेबायदिनो जों मोजां थासारिखौ जों नुनो मोन्दों आरो जों सानो देग्लायबो जिहेतु जोङो फैगौ सेप्तेम्बरनि 23 तारिखनिफ्राय अक्ट'बरनि 8 तारिखसिम जोङो बेखौ फिक्सार खालामनाय जाबाय टाइ ड्र' खालामनाय जाबाय बेवहाय क्लजिं सेरेमनियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा फैगोन होननानै बिथाङा बोसोन होनाय जादों आरो अपेनिं सेरेमनि 23 तारिख सेप्तेम्बराव जोंनि आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि स्पिकार बिथाङा फैगोन होननानै खोथा होबाय आरो लोगोसे बिटिआरनि डिपुटि CM मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो अपेनिं सेरेमनियाव फैगोन होननानै खोथा होदों जों मिजिंथियो बिथांमोननि फैनायनि गेजेरजों बे खेलखौ जाफुंहोनायाव जोङो गिदिर मोनसे आसा लाखिनानै दिनै जोङो इसोरनि आर'जआव दङ आरो आसा खालामदों बे दिनखालि मोजां थासारि जों मोनगोन होननानै मोनबेसे टीम जागोन जोङो गासै 14टा टीम 14 टीमखौ जोङो दा बे बोसोराव जों हांख्रायनाय जादों बोसोरफ्रोमबो नोंथांमोना खेलाखौ सालायबोबाय थायो थारैनो बेनि गेजेरजों नोंथांमोना मा लाब जादों बेवहाय जों खेल फाथिनानै जोंनि बे ओनसोलनि खाथि खाला आरो बाक्सा आरो तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो मुसलपुर बेबायदि बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो जोंनि रङिया ओनसोलनिफ्राय लानानै बेयाव जों खेल नायनानै बयनिबो गेजेराव मोनसे अनलायनाय मोजां मोनलायनाय बे बुस्थु स्पिरिटआ जों बेखौ नुनो मोन्दों खौसेथिखौ नुनो मोन्दों आरो बयबो गाजा गोमजा नुनाय फैनाय ज'नो बेबायदि खेल नायफैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिदिनो अनलायनायखौ जों नुनो मोन्दों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन मोसासो आं मोसा